तामुलपुराव गिख्रंथाव लामा जाब्रथाय जाब्रथायाव जायगायावनो थैयो 25 बोसोर बैसोनि सासे सिख्ला थैनाय निसामनि हालयनि न'आ तामुलपुर जिल्लानि छारिगावआव गंसे ट्राभेलार गारि आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावना जाब्रथाय जायो। तामुलपुराव बिहु दिन्थिफुंनो थांनाय गारिनि गिख्रंथाव जाब्रथाय जादों आरो बे जाब्रथायाव जायगायावनो थैयो 25 बोसोर बैसोनि बिहु मोसागिरि निसामनि हालय मुंनि सिख्लाया आरो बे दुखुनांथाव जाब्रथाया तामुलपुर नाग्रिजुलि लामायाव थानाय न'आखातायाव जादों। हरनि समाव बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया जायो। नलबारिनि भास्कर ज्योति बिहु हसुरी ग्रुपनि गंसे ट्राभेलार गारि आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावना जाब्रथाय जायो। गुबुन सा 10 बिहु मोसाखावरिफोरा गोब्राब जोखोम जादों आरो बेनिनो साबाखौ खैफोद थासारियाव GMCHआव दैथायहरो। थैनाय मोसाखावरि सिख्लानि न'आ तामुलपुर जिल्लानि छारिगावआव AS25DC 5893 नम्बरनि ट्राभेलार गारियाव बिहु हानजानि गासै सा 30 सोद्रोमाफोर दंमोन आरो जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव दं अरुण मेधि, बिदुत दास, जगत रय, ड्राइभार पंकज बैश्य, अंकिता दास, रतन कलिता, नीतू बरुआ, शिबानी बरुआ, काव्याश्री सरुआ आरो दीपांकर मराना गोब्राब जोखोम जायो। शो प्रोग्राम কৰি আহি আমি ইয়াত তামুলো বাঙালি পাৰা নেকি তাতে আমি এখন কম্পিটিশ্যন আছিল তাতে আমি কম্পিটিশ্যনৰ হলকিন আমি গৈ আছিলোঁ গৈ থাকোঁতে আমি বিপৰীত চাইডৰ পৰা যিখন ট্ৰাক আহিছে সেইখন ট্ৰাকে ডাইৰেক্ট খুন্দা মাৰি ট্ৰেইলাৰ খুন্দা কৰি আমাৰ এনেকুৱা অৱস্থা হৈছে। নিশামণি হালৈ নামৰ আমাৰ যিজনী আমাৰ নকাটা নিজাগৰ ছোৱালী আমাৰ তাই ঢুকাইছে এতিয়া আৰু এজনী অলপ সিৰিয়াছ হৈ আছিল তাইক মেডিকেলত পঠাইছে। थैनाय निसामनिया नाम बिहु मोसानाय जेरावबो आखा-फाखामोन। निसामनिनि नखराव दायो दुखुनि साया साग्लोबदों। आरो बे जेरायाव नाम रोजाबदोंमोन निसामनिया। बिहुनि रंजानायनि गेजेरावनो बे दुखुनांथाव जाथाया ओनसोल नाङै दुखुनि साया साग्लोबदों। गुबुन फारसेथिं थैनाय निसामनि हालयनि बिमायंनि फिसाज्लानि गाबोन हाबानिबो खालारमोन आरो बे दुखुनांथाव जाथायनि थाखाय हाबा फावसायबाय। हाबा थिलियाव दायो दुखुनि साया साग्लोबदों आरो दुखुजों बायग्लिदों बिमा बिफाजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा। কৰ্মসূত্ৰে বাহিৰত আছিলোঁ 1:30 বজাত ল'ৰাটোক কোৱাত মই ইমিডিয়েট গাড়ী লৈ ঘৰত আহি তামুলপুৰ চিভিল হস্পিটেলত গ'লোঁ। এটা ল'ৰা সুধিলোঁ বাবু মোৰ মূৰত চুই কচোন মুলু আছে নে দিছি অহাকালি মোৰ বিয়া আছিল কিন্তু আমাৰ পৰিয়ালৰ ভণ্টি শ্ৰী নিশামণি হালৈ তাইৰ বিহু গাবলৈ গৈ আকস্মিকভাৱে গুৰুতৰভাৱে দুৰ্ঘটনাত পতিত হৈ মৃত্যুক আঁকোৱালি ল'বলগীয়া হয়। সেইকাৰণে বিয়া এতিয়া মোৰ পিছুৱাব লাগিব। तामुलपुरनिफ्राय खौरांगिरि अजय मोसाहारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइभ 24।